बाइकखौहाय बिसोरो हराव फैनानै माने लांफैनानै बिसोर मा जाहैबाय लामायाव सावहैबाय। बयनिसिमबो गोसो गोरबोनिफ्राय आंनि अननाय सिबिनाय आङो गिबि गिबियावनो जासिहरबाय। आङो दायो नोंथांमोनखौ आङो मोनसे भिडिअ लाना फैनाय नैबे दाख्लै नैबे मुदुफुरनि जाथायखौ लानानै आङो फंनैसो बाथ्रा बुंनो नागिरदों। बेवहाय मा जाहैबाय जोंनि आसाम आरो अरुणाचलनि गेजेरावहाय नैबे मुदुफुर अरुणाचल सीमा बर्डारावहाय आसाम आरो अरुणाचलनि सीमा बर्डारावहाय दाख्लै जे मोनसे ओरैबायदि गिदिर जाथाय जानानै थांबाय। बेनि सोमोन्दै फ्राय माने भिडिअखौहाय गासिबखौबो होजोबनो हायाखै बा आङो माखासे भिडिअनि बेलायावबो माने बुंनानै नोंथांमोननो फोरमायनो मोनाखै बा फोरमायनानै होआखै। बेनि बेलायावनो आङो दायो नोंथांमोननोहाय आङो मोनसे भिडिअ लाना फैनाया बेनो, नोंथांमोननो आङो दायो नैबे भिडिअनि गेजेरजोंहाय आङो दिन्थिलांनो नागिरबाय दङ। बियो माने जायगाया बबे जरावहाय आरो बबे डिस्ट्रिक्टनि गेजेराव, नङा होमबा ना? बेखौ आङो फारसेनिफ्राय फारि फारि बुंनानै होगोन आरोखि। आङो दायो गारिनिफ्रायनो भिडिअखौ बानायबाय। आङो माने दायो लामा ससेयावनो दं आरो ना, खिन्थु आङो न'आव थांब्लाबो एखेयानो। ओंखायनो आं सानबाय दिनै माने बे लामा ससेयावनो लाखिनानै आङो भिडिअखौ बानायनाया बेनो। दाख्लैहाय नैबे जोंनि गगामुग मिंमां नोलोबारिनि एकदम ओरै साहा फारसे मुदुफुर होननाय गामि, बे जाहैबाय अरुणाचल आरो आसाम एकदम सीमा बर्डारावहाय। बे जाहैबाय जोंनि माने पिकनिक स्पट आरोना। बेयाव फ्राय मानसिया माने बेवहाय माने गरमबा बा माबा मोनसे जाबा बेयाव माने पार्टि सार्टि बा खालामनो थाङो बा मोनसे माने इन्जय मोनसे खालामनो थाङो आरोखि। बे जायगायानो जाहैबाय मुदुफुर। मुदुफुर माने पिकनिक स्पट, माने एकदम जोंनि आसामनिजोंहाय आरो अरुणाचलजों एकदम सीमा बर्डार होनजायो आरोखि, एकदम बर्डार। बेयाव मा जाहैबाय मुदुफुर बारनाय लोगो लोगो नङा, माने बे मुदुफुरनि गामिनि ओरैजायहाय मुदुफुरनि गामिनि ओरै खोलाहा जिमानखिनि जेनेबा हा दङ ओरैजाय लामानि, जोंनिफ्राय ओरै साहानिफ्राय जुदि अरुणाचल जुदि फारसे थाङोब्ला बेवहाय जायो ओरैजाय लेफ्ट साइडआव दङ ओरैजाय मोनसे मिसिं गामियाव थांग्रा लामानि थिनालिनि ओरैजाय लामानि सोनाबहा फारसे एकदम ओरै हाजोसिम होनजायो सोब माने अरुणाचलनि गोजा। ओमफ्राय ओरैजाय ओरैजाय सानजा फारसेखैजाय माने हाजोसिम जेनेबा जोंनि आसामनि हा। ओमफ्राय नैबे जेनेबा मुदुफुर गामियावबो अबेबा दखर लानानै सोरनिबा माने बिगासे बिगानै बा बिथा खिनि बायदि माने बे माने आबरफोरनि हा दं आरोखि। ओमफ्राय दायो आंनि बुंनो नागिरनाया नैबे दाख्लै माने जिथुनाखि जाबाय दाङाबाजि, जेनेबा लामाखौ लानानै हाखौ लानानै मोनसे बिराद गिदिर दाङाबाजि जाबाय। नोंथांमोना फ्राय माने ससियेल मिडियाफ्राव नुखाबाय जानांगौ। बिनि सोमोन्दै आंबो थांदोंमोन बेयावहाय। जाय जायगायाव जेनेबा लामाया सेन्ट ग्रेभेल गारखानाय दंखायो लामा, बे जेनेबा मुदुफुर गामियाव जोबथानायावनो सेन्ट ग्रेभेल गारथानाय जोबथानायावनो गामियाबो जोब्बाय, सेन्ट ग्रेभेल गारनाय लामायाबो जोब्बाय। ओमफ्राय मा जाहैबाय अरुणाचलनि मानसिफोरा बेजोंनो ओरै सिदा थाङो आरोखि। माने अब्लाबो सिदा नङामोन, लामाया ओरैजाय खाथ्रा खुथ्रा गेदा गेदि आरो। ओमफ्राय बेवहाय माने बे लामा जोबथारनाय लोगो लोगो, गामि जोबथारनाय लोगो लोगो माने जेरै 5 नलसो जागोन, बे जाहैबाय माने अरुणाचलनि हा। बे हायाबो जाहैबाय जोंनि आसामनि मानसिनिमोन बा मिसिं मानसिनिमोन। मिसिं मानसिया माने फाननायनि बेलायावहाय आबरा बायबाय। ओमफ्राय बायनायाव मा जाहैबाय माने लामाया गोलाव आरो ओरैजाय माने बिसिनाल' जेनेबा गोलावसिम फानदों आरोखि। ओमफ्राय ओरैजायथ' जेनेबा बिसिनि मिसिंफोरनि हा थालायबाय। ओमफ्राय जायफोरा बेयाव हा दङ, बेयाव ओरैजाय सिमासेयाल' माने ओरैजाय ग्रोब बे लामानि एसे सिगांल' बा जायजों लामा बानायदों बिसिमल' जेनेबा हाया खर'आ आरोखि, बिसोर बुंनाय बायदिब्ला। ओमफ्राय जाय मानसिनि हाया जेनेबा आबरनि हाया जाहैबाय बे लामाखौ बारथारनानै जाय गेजेरनि लामाजोंहाय थांलाय फैलाय खालामबाय थायो, बे लामाखौ एसे ओरै बारनानै बिसोरनो नलनै बा नलथामनि गेजेराव जागोन आरो ओरैजाय लामानि बारनानै बिसिनि हा दं आरो। ओरै गुवारा जाहैबाय नलबा, ओमफ्राय आखौ जेनेबा गोलावा थाबावदों जेनेबा नलथामनि थागदों आरोखि। ओमफ्राय माने नलथामनि बारनानैसो ओरै गिदिंनानैसो माने आरो ओरैजाय माने डाइरेक्ट माने एल जाहैयो आरो। ओरै थांबाय एल जाबाय, लामाया बिदि गिदिंनांगौ आरोखि बिसिनि जेनेबा होनाय बायदिब्ला आरो। ओमफ्राय बिसोरो बुंदों मा, जोंथ' जेनेबा लामानि हाखौथ' जोंथ' जेनेबा नैबेनि हाखौथ' जोंथ' लामानि होननानैथ' फैसाखौ होआखै, खिन्थु जों लामानि होननानै होदों ओरैजाय खर'आवसो, बिसिनि बुंनाया। ओमफ्राय मा जाहैबाय जोंनि मानसिफ्रा बुंदों, जुदि नोंसिना हाया बेयाव नलबाल', खिन्थु ओरैजाय नोंसिनि बारनाय लोगो लोगो जोंना टटेलि हाया हाजोसिम जोंनि आसामनि गोजा। आरो जोंहा बेयाव रावबो बुंनांगौबो गैया आरो रावबो कमप्लेनबो गैया। दा नोंस्रा जाहैबाय बे जेनेबा नोंस्राल' माने बिसिनाव बिदि कमप्लेन बिदि आरोखि। बेबायदियाव माने मा जाहैबाय
फार्स्ट टाइमाव जाहैबाय माने जोंनि बे आसामनि मानसिया मा जाहैबाय लामाखौथ' नांगौ नालाय आरो बे लामाखौ जाहैबाय माने जोंनि मानसिफोराथ' बेयावनो लामाया जोंनि गामिया जोबथाखाबाय जोंनि आसामनि मानसिफोरनिया गामियानो जोबथाखाबाय ओरैजायथ' जेनेबा थांला जेनेबा बिदिनो जेनेबा मोसौ गुमनो थांनाय बा अबेबा हाजोआव थांनाय बेफोरबायदिनि थाखायल'सो बे ओरैजाय हाजोआव थांनाय लामाखौ बाहायसै बे गामि जोबथानिफ्राय ओमफ्राय बेवहाय जोंहा मा जाहैबाय जोंहा सासे मिसिं कमिउनिटिनि मानसि जेनेबा जोंनि बिराद जेनेबा सिनायलायखानाय आरोना फ्राय मानसियाबो सिनायो बे माने गावसिनि हायावहाय बे मोनसे दखान लुनानै बा गावनो न'आव लुनानै बेयावनो थादों आरोखि दासिमबो दङ आरो बेयावनो दखानबो होनानै थाखादों आरोखि मा जाहैबाय माने बेस्राबो जाहैबाय जेनेबा बेयावथ' जेनेबा थांलाय फैलाय मानसि एकदम बिजनेसनि थाखाय मोजां बेस्राबो मा सानबाय माने लामाया जेरै दङ ओंखायनो सिदा खालामनानै लामाखौ होदोंमोन आरोखि बानायदोंमोन आरोखि खिन्थु मोनसे खोथाया बे आरोखि जेनेबा गावसोर बुंदों जेनेबा बे लामाखौ बानायनायावहाय रावनावबो सोङाखै बा सोङालासिनो बानायदों बेफोरबायदि होनदों खिन्थु बे लामाया माने सोरबा स्किम हमनानैबो फैयाखै बा अबेबा माबानिफ्रायबो फैयाखै स्किमबो नङा बे जाहैबाय माने गाव हारसिंनो गावनि थांफैनि थाखाय बा सोरबायाबो थांफैनि थाखाय जाय मानसिया बानायदोंमोन बे जेनेबा बे लामाखौ गावनो हारसिं थाखा गारनानै बानायदोंमोन आरोखि मानो होनना बुङो माने गावनाबो न'आ बेयावखा नालाय आरो बे गामि जोबथानाय लोगो लोगोनो मोनसे बेयाव हाखर जायो अखा हाबाथाय मा जाबाथाय माने थांफै खालामनो थाखाय हाब्रु जाना थायो बेवहाय माने थांनो हानाय सुबिदा जाया आरोखि माने गावनाबो गारि दं नालाय आरो गाहाबो जेनेबा मालाबा माल लाबोनाय गाहाथ' लामाया थांलाय फैलाय बेजों नालाय बेनिखायनो बे मा जाहैबाय लामाया जेनेबा थांलाय फैलाय सुबिदा जानायनि थाखाय माने ओरैजाय हा खर'जोंहाय जेनेबा बे सासेनि मानसिनि गेजेरजोंहाय लाबोदों आरो जेनेबा उदै बा खर'आव गोदनायाव दानस'नाय बायदि जादों दै बिनि हाजोंहाय आरोखि जेनेबा ओरैजाय आथिंनिफ्राय फैनानै बे गोदनाखिनियावहाय लामाखौ बानायनाय जाबाय ओमफ्राय नैबे खर' खिनियाल' बेना ओरै खर'आव थाबाय आरोखि बिनि लामा बानायनाय जेनेबा बिनि हायाव आरो बे जेनेबा जायखौ हाखौ लानानै बिसोर दाङाबाजि जादों बेबायदि जादों आरोखि ओमफ्राय दाना बेबायदि बानायनायावनो मा जाहैबाय माने लामाखौथ' जेनेबा बानायबाय जेनेबा हा मालिकआबो जेनेबा गनायनांगौमोन आरोखि मानो होनबा गावसिनि थाखायसो लामाया इम्परटेन्ट खिन्थु जोंनि आसामनि थाखाय जे बे लामाया जे इम्परटेन्ट जागोन बे नंखाथारा आरो जोंनि मानसिया बेयावहाय थाङो जास्ट माने ओरैनो बेयावहाय माने मालाबा ओरैनो पार्टि सार्टि खालामनो बा माबा मोनसे बेरायनो बा माबा मोनसे इन्जय खालामनोल' बेयाव थाङो खिन्थु नैबे गावसोरनि माबा लामानिफ्रायनो बा बे नैबे खेजेङा जानायनिफ्रायनो गामिया जोंना जोबथाखानायखामोन ओमफ्राय बेयावहाय मा जाहैबाय जेब्ला माने बिसोरो लामाखौथ' खोबाय लामा खोनाय लोगो लोगो बिसोरजों मा जाबाय जेनेबा रायलायलायदों होनना बुंदों अभार टेलिफन खालामलायदोंमोन खिन्थु थेवब्लाबो माने बेखौ बे लोगो हमलायनो हायाखै बेखौ बे जुदि माबालायबाबो लोगो मोनलायनो हायाखै बे बेलायावहाय रायलायनायनि बेलाया स्टप जादों आरोखि ओमफ्राय मा जाहैबाय दाना दैज्लां बोथोर जेनेबा हालौनानै मा खालामबाय बिसोरो एकदम हालौनानै माने जाय लामाखौ बिसोरो जेनेबा जाय मानसिया बानायदोंमोन बेक्तिया बानायदोंमोन बे लामाखौ माने हालौख्लुबजोबनानै बिसोर मा जाहैबाय बेरा दुमनानै ओरैजाय खायथ्रा एसे साइडजोंहाय थांनांगौ होननानै बिसोरो होदोंनो आरोखि माने लामाखौ दुमथेबाय आरो बिसोरो दुमथेनानै माने ओरै गिदिंनानै फैनांगौ होननानै दोनबाय माने बेयावसो दायो माने गेजेङा जाबाय दायो मा जाहैबाय माने एकदम लामा बानायनायखौहाय नोंसोरो माने लामाखौ एवखुलायनानै बेफोरबायदि जे ओरैजाय माने लामाखौ जोंनो होला बेबायदि जाहैबाय रागा जोंबाय आरोखि मानो होनना बुङो माने बे लामाखौ मा जाहैबाय जोंनि थाखाय इमान इम्परटेन्ट नङा बे लामाखौ बानायब्लाबो माने गावसोर हाजोनि मानसिफोरनि थाखायसो इम्परटेन्ट जादोंमोन आरोखि माने मा जाहैबाय बे हानि थाखायनो बिथांमोना लामाखौ नि थाखायनो एसे दाङाबाजि जानाया बे आरोखि ओमफ्राय बेयावहाय मा जाहैबाय बिदिनो हाखौथ' जेनेबा दुमथेलायबाय नालाय बिदिनो संगठन जों नांनाय बायदि जाबाय संगठनफ्राबो सापर्ट खालामबाय जेनेबा लामाखौथ' नांगौ आरो लामाखौथ' बानायनायावलाय माथो दिक्कात नङा होमबा मानसिया जेरावखि थाया मानो गावनि मोजांनि थाखाय माने लामा दालाङासो फार्स्ट टाइम जाग्रोनांगौ बिनि थाखाय बिनिफ्रायसो जोंनि माबाया जानांगौ आरोखि ओमफ्राय बेयावनो बिदि माने जाथाया जालांबाय आरोखि दुमथेलायनाय जाबाय दुमथेलायनाय जानायाव जोंनि मानसिफ्राबो माने बेखौ मानिया माने मानो होनना बुङोब्ला माने जों बेबायदिखौ जों थाङा गिदिंनानै माने सोरबा थांनो हायो बेबायदि जालायबाय आरोना बेफोरबायदिनो बिराद दाङाबाजि जाबाय जेनेबा माबा मोनसे बिदिनो जालायलायनानै दाङाबाजि जानानै जाय मानसिया हालौग्रा बे हालौग्राखौ माने ट्रेक्टर माने पुलिसनाव हमनानै पुलिस लेंहरलायनानै बिनि ट्रेक्टर हरलायनाय जाबाय ओमफ्राय आरो हरलायनाय जानायनि उनाव बिदिनो जेनेबा नारला जाबाय आरो बुलायलायनाय एसे जेनेबा नारलायलायनाय जाबाय बिदिनो जेनेबा एसे नारलायलायनाय जाबाय बे बेलायावहाय मा जाहैबाय हरावहाय माने जाय मानसिया जेनेबा बिदिनो लामा मेन बानायग्रामोन बा जाय मानसिया बेयावहाय ओजोंहाय दखान लुनानै दंमोन बे मानसिनि बाइकखौहाय बिसोरो हराव फैनानै माने लांफैनानै बिसोर मा जाहैबाय लामायाव सावहैबाय बेथ' माने मोजां जायाखैना बेनिफ्राय आरो बांसिन माने माबाया बांसिन जादों आरोखि माने
नांलायनाया आरोखि माने जियानो जाबाय जेनेबा सोरजोंबा नांलायबाय खमलायबाय नङा होमबा थेवब्लाबो जेनेबा सोरनिबा न'खौहाय बा सोरनिबा जेनेबा माबा मोनसे सम्पतिखौ लांनानै बिसोर अबेबा लामायाव सावहैनाय बा लामायाव माबा मोनसे खालामहैनाय बेथ' मोजां जायाखै खोमा नङा होमबा ना नोंथांमोना जेनेबा मिथिखागौ जानांगौ जेला माने सोरबाफ्रा जुदि जायफ्रा माने अरुणाचलाव थायो बिथांमोननि माखासे बेबहार बा बिथांमोननि माखासे बिहेभ बिथांमोनहा मिथिगौ नङा होमबा बिथांमोननि बिहेभफ्रा माबायदि आरो बिथांमोननि माखासे केरेक्टारफ्रा माबायदि जायफ्रा माने अरुणाचलाव थाग्रा निस्सय बिथांमोनहा मिथियो जानांगौ आरोखि ओंखायनो माने बिसोरो माने मा जाहैबाय जोंनियावहाय बेयावहाय मोनसे समावबो ओरैजाय दाङाबाजि जादों माने हानि थाखायनो आरो दा नैबेयावबो जाबाय हानि थाखायनो दाङाबाजि थेवब्लाबो बिथांमोना दायो मा जाहैबाय मोननैबो साइडजोंहाय मैया मिटिं जानानै मा जाहैबाय बर्तमानसिम माने मिलायथ'बाय आरोखि ओमफ्रायसो मा जाहैबाय माने जाय मानसिया दिनैसिम जेनेबा नांलाय खमलाय जालायलायनानै सोर सासे बिसिनि मानसिया मेडिकेलाव दंहैयो होनना बुंदों जेब्ला माने मेडिकेलनिफ्राय फैगोन अब्ला माने माखासे सावरायलायनाया जाफिनगोन थेवब्लाबो आंनिफ्राय नैबेल' मोनसे खावलायनाय बा मोनसे बुंनाया बे जायखिजाया मानसिया सोरजोंबा नांलायदों सोरजोंबा माबा मोनसे आघात जालायदों थेवब्लाबो सोरनिबा न'खौहाय माबा मोनसे खालामनाय सोरनिबा सम्पतिखौहाय माने नस्थ' खालामनाया बे माने जुक्ति नङा आरो बे माब्लाबाबो जाथावनाय नङा आरो जाथावथारनाय नङा जेनेबा नांलायबाय खमलायबाय बे समावनो मा जादों मा जायाखै सलुसनखौ फोजोबनानै फैनांगौ आरो बिनि उनावहाय जेनेबा हराव फैफिनलायनानै बिथांनि गारिखौ लानानै बा जुदि बाइकखौ लानानै जे माने सावहैलायनाय बेथ' माने जुक्तिनि थाखाय नंगौना नङा नोंथांमोना जुदि भिडिअखौ मोनदोंब्ला नोंथांमोना मा सानो आरो माबायदि जानांगौमोन आरो मोजां जादोंना जायाखै नोंथांमोना कमेन्ट बक्सआव लिरनानै हरबानो जाबाय ओंखायनो आङो भिडिअखौ सोरबाफ्रा जुदि मिथियाखैमोनब्ला नैबे भिडिअनि गेजेरजोंहायनो एसे जेनेबा बुंनानै आङो होबाय नोंथांमोना जुदि काहिनिया माबायदि जामारदोंमोन जामाराखै खिन्थु माखासे बिराद फुटेज दङ आंनावहाय थेवब्लाबो माने बैफोरबायदि फुटेजखौ आङो होला मानो होनना बुङोबा माखासे रायलायनायफ्रा सलुसन जाखाबाय नालाय थेवब्लाबो माने जायफ्रा जेनेबा भिडिअखौ मोनदों बा मोनाखैमोन बा मोजां मिथियाखैमोन दा नोंथांमोनखौ सानबाय आङो नैबे आंनि भिडिअनि गेजेरजोंहाय फ्रायबाबो माने एसेबाबो मिथिबाय बा बुजिबाय होननानै आङो साननानै लाबाय आरोखि ओंखायनो आङो भिडिअखौ बेखिनियावनो दोनथ'बाय बारा गोबाव खालामला नोंथांमोना जायखिजाया कमेन्ट बक्सआवल' लिरना हरदो मा बेफोरबायदि जेनेबा नेक्स्ट आरो फैफिनलायनानै बेफोरबायदि गारि सावलायलायनाया बा लांनानै सावहैलायनाया बे मोजां जादोंना जायाखै जुदि मानसिया थानायमोनब्ला हरावहाय मा जागौमोन आरो मा खालामगौमोन नङा होमबा बे खिन्थु मोजां जादोंना जायाखै नोंथांमोना कमेन्ट बक्सआव लिरनानै हरबानो जाबाय आरोखि होमबा आङो भिडिअखौ बेखिनियाव दोनथ'बाय जुदि नोंथांमोना भिडिअखौ नायनानै जुदि मोजां मोनोब्ला हाजासे लाइक आरो शेयार खालामना होबानो जाबाय होमबा आङो भिडिअखौ दोनथ'बाय अके आरो बाय आरो नेक्स्ट भिडिअ लोगो मोनसिगोनलाय